जिनं देबरगाव बियाबाव UPPL नि दोहौ हाग्रामा महिलारिया बे खेबाव थारैनो गावनि बियाबाव जेनगोन नामा? बे खेबाव सासे MCLA महरैबो थानाय नङा नामा हाग्रामा महिलारिया? जाय ओनसोला BTSनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनि गामिनि साखाथियाव बे ओनसोलावनो दिनै UPPL नि मेलाव होंगो दोंगो सुबुं फैबाय थानाय BTC बिसायख'थिखौ बिथा खालामनानै क'क्राझार जिल्ला UPPL आइजो गांखंनि बानजायनायाव दिनै 10 नं देबरगाव ब्लकनि तितागुरि प्राइमारिनि मासपारा बटगावआव मोनसे आइजोफोरनि सावरायमेल लानाय जायो। सावरायमेलाव तितागुरि प्राइमारिनि सिंनि मासपारा ओनसोलनि सा 600 निबो बांसिन राजबंशी आरो बर' आइजोफोरा मैखोमै बाहागो लायो। हाबाफारियाव BTSनि बारग' लोगो गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारिजों लोगोसे ओनसोलनि MLA लरेन्स इस्लारि, मिरु UPPL आइजो गांखंनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्म, MCLA रेवरेवा नार्जिहारि, देबरगाव ब्लक UPPL नि आफादगिरि बिजित बसुमतारिमोनजों लोगोसे जिल्ला आरो ब्लकनि आइजो दैदेनगिरिफोरा मैखोमै बाहागो लायो। हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव देबरगाव बियाबाव UPPL दोलोआनो देरहागोन होननानै गोख्रों बाथ्रा बुंथियो मिरु UPPL नि आइजो गांखंनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्मआ। खुलुमबाय बयनिबोसिम। दिनै जोङो तितागुरि BCDC सिङाव जेसेबांखिनि जोंनि आइजोफोर दङ बिथांमोनखौ लानानै जोङो दिनैहाय वुमेन एवेयारनेस मिट बा आइजो सांग्रांथि मेलखौ जोङो लानाय जादों। बेखौ बानजायदों जोंनि UPPL नि आइजो गांखंआ आरो जोबोद गोजोननाय मोनदों। बाहाय जोङो 300 टारगेट खालामदोंमोन जोंनि आइजोफोरखौ, खिन्थु बाहाय 300 नि बहुद बांसिनानो फैदों, नोंथांमोनाबो नुदों आरो जोबोद गोजोननाय मोनदों। बाहाय गोबां आइजोफ्रा बाहागो लानानै आरो देबरगाव जेरावबो सोलायनाय बा जोंहा आइजोफोरनि जौगानायखौ लुबैदों। बे समस्थिनाबो जिहेतु गोबां आइजोफोरनि जौगानायनि थाखाय प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारा मावदों, आइजोफोरखौ मान सनमान होदों। बेखौ लानानै बाहायबो जोङो गोबां आइजोफोरखौ दिनैनि नैबे सांग्रांथि मेलाव बाहागोखौ लानाय नुदों। फैबाय थानाय BTC बिसायख'थियाव देबरगाव हिसाबै UPPL दोलोआ उद्धार खालामनो हागोन होनना जोंना देबरगाव समस्ति हिसाबै UPPLआ जोबोद मोजां पजिसनावनो दङ। बाहायबो जोंना महिला भटार्सफ्रानो आइजो भटार्सफ्रानो बांसिन। दा बाहाय गोबां आइजोफ्रा जिहेतु आइजोफोरनि थाखाय जे आवगोलाव जेरखम सेल्फ हेल्प ग्रुप जोङो सरकार बानायोबा प्रमद बर' सारा सेल्फ हेल्प ग्रुपनो मदद होगोन बा अनसुंथाइ होगोन होनदोंमोन। बे समाय लानायखौ दिनैहाय सारा जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव UPPL सरकारा BTR सरकारा बेखौ फुरा खालामनाय जादों। दहाय नोंथांमोनानो नुदों गोबां आइजोफ्रा माइनाव सोरां बिथांखि मोननायखौ आखाइ थिखांनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो गोबां आइजोफ्रा ट्रेनिंबो मोनदों बा गियान सोरां बिथांखिबो मोनदों, अनसाय बिथांखिबो मोनदों आरो मन्दिरफ्राव गिर्जाफ्राव आलारि सोरां बिथांखिखौबो 2 लाखनि गोबां आसनिखौ मोनदों। आरो लोगोसे जोंहा बाहाय दिनै BTRआवहाय जोंनि BTR सरकारा बड'लेण्ड वुमेन इम्पावारमेन्ट मिशनबो दाबाय आरो बाहाय गासिबो BCDCआव जाहाथे जोंनि आइजोफ्रा मोजाङै सरकारनि जेसेबां आसनि दं बेखौ मोनफुंनो हायो, बिनि थाखाय थें फाख्रि होननाय मोनसे पस्टखौबो क्रिएट खालामबाय। बाहाय आइजोआनो फैनानै आइजोफोरखौनो मदद खालामगोन आरो जोंनि आइजोफ्रा जाहाथे पलिसि मेकिंआवबो थानांगौ, डिसिसन मेकिंआवबो थानांगौ, बिनि जोंखौ जेब्लाबो मदद होबाय थादों बा जोंखौ इन्सपाइरेसन होबाय थादों। बेनि थाखायनो दिनै देबरगावआवबो लोब लोब आइजोफ्रा ओंखारबोदों आरो फैगौ समावहाय देबरगाव समस्तियावबो UPPLआ बिराद मोजां रिजाल्टखौ होनो हानायखौ जोङो दिनैहाय रोखा नुनाय जादों। गोजोन्थों।